खुलुमबाय बर'नि निउज पर्टेल नायगिरि बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै गिबियावनो बर' थुनलाइ आफादनि 73थि जोनोम साननि बयनिसिमबो हामलायनाय बावहरग्रोदों आरो बेजोंनो लोगोसे फैबाय थानाय गोथार बाथौ साननि खालारखौ लानानै बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बाथौ गौथुम आरो बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव ससियेल मिडियायाव गोबां दान्थे बिदान्थे जादोंमोन आरो बेखौ लानानै सावरायनायबो जादोंमोन आरो बे सावरायनाया मैया जों मोनथिनो मोनदों बर' थुनलाइ आफादनि मावफुंमेलनि गेजेरजों बे खालारखौ सोलाय सोल' खालामनो हाबाय आरो जों मोनथिनो मोननाय बायदिब्ला फैगौ जानुवारि दाननि 10, 11, 12 इं खालार 2025 मायथाइनि बेवहाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि ओनसोलाव बे हाबाफारिखौ खुंनो लादों आरो बेवहायनो बै बर' थुनलाइ आफादनि 64थि बोसोरसालिया जथुम्माखौ खुंनो लानाया जोबोरैनो बाख्नायजाथावना आरो बरायथावना आरो बे हाबाफारिखौनो लानानै गोबां बार सावरायनाय जादोंमोन। गोथार बाथौ साननि सानाव गोलैनाय दंमोन 28 जानुवारि इं खालाराव आरो बेखायनो बेखौ सोलाय सोल' खालामनायखौ नोजोर होनानै दिनै सावरायनायनि गेजेरजों जे खालारखौ जे दावखोनानै लानो हाबाय बेनि थाखाय गमामायैनो जोंनि बर' माहारिनि थाखाय बाथौ सिबियारिफोरनि थाखाय गमामायैनो बरायजाथावना आरो बेखौ थुनलाइ आफादा मोजां मोनसे डिसिजनजों बे फैनो हादों आरो दिनै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव बाथौ सिबियारिफोरनि गेजेराव जोङो बरायजाथावना बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै बयनिसिमबो बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे जिल्ला आफाद बियाब आफाद थुनलाइ सिबियारि बाथौ सिबियारि बयनिसिमबो बै गोथार बाथौ सानखौ गाजा गोमजायै खुंफुंनो हानायनि मोनसे राहा जादों आरो बेजोंनो लोगोसे फैबाय थानाय 64थि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि जा जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंनो लादों बेयो गासैखौबो जोंनि जिल्ला आफाद बियाब आफाद गामि आफाद लैहोर लैहोर फैनानै गाजा गोमजायै जिबायदि बर' थुनलाइ आफादा रावखान्थि थुनलाइ जौगानाय बर' समाजनि जायखिजाया खामानिफोरखौ गोजौ थाखोआव लाबोनो हानाय बिथांमोननिसिम आरो बे हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय साबायखर बावदों आरो बे जोंनि थाखाय बै खालारखौ रायजो राजाफोरनो मोनथिहोनायनि थाखाय आरो जोंनि जिल्ला आफाद बियाब आफाद जाबायदि हाबाफारि लादोंमोन बेखौ गाजा गोमजायै खुंफुंनो हागोन आरो बेखौ नोजोर होनानै बयखौबो फोरमायनायजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि बिबानगिरि बिथांमोनखौ दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै साबायखर बावदों आरो बे गमामायैनो जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे मोजां डिसिसन जादों आरो सावरायनायनि गेजेरजों जोङो लानो हादों गोबां ससियेल मिडियायाव दान्थे बिदान्थे जादोंमोनब्लाबो जों गासैखौबो जोंनि हारिनि सार्थआव आरो दिनै धोरोमनि सार्थआव माहारि दानायनि सार्थआव दिनै जों बयबो खौसे जानानै खामानि मावलांनांगोन आरो दिनै बयखौबो जिल्ला आफाद आरो बियाब आफादफोरखौ जोंनि थुनलाइ आफादाव लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खावलायहरदों आरो बे खोनाखौनो फोसावनानै दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै खुलुमनाय